खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 14 जानुवारि 2021 बिस्तिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बहाबा थांनांगौब्ला जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोदान मिजिंजों गोदान खामानि मावनो गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोखौ लोरबां मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। बहाबा थाङोब्ला बारा मोजां नङा। जाब्रबथायनि आसा दङ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। सुथुरा बांगोन। सोरनिबा फाव फान्दायनि खैसाराव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोब्राब खामानियाव मुखुब थानांगोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव एना एनि फैनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि मिजिंफोरा मोगथाङाव जाफुंनो गोब्राब जागोन। लाइमोनफोरा गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनखौ मान होनो रोंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। दिनै जायखि खामानि मावा मानो खामानिखौ मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गोबां गुलुं गुजुं साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सुथुरा बांगोन। नाथाय जेबो खहा खालामनो हानाय नङा। अब्लाबो सांग्रां जानाया गाहाम। सोलोआ बांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय। न'खराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफ्रा देबर नांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांगोन। सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोबां मुंदांखा आरो गोहोम गोनां सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। तुला राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन।
गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननाया अदेबानि जाफुंजोगोन। मावनो लानाय खामानिखौबो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। समाजाव मानहानि जानोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। हरखाबै सोरबा लोगोजों लोगो मोनलायनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनसिनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान बांगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। नखराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननाया देबोर नांगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ अदेबानि मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। नखराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गगा एबा लोमजानायजों खस्थ' मोननो हागौ। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। माबा जाहोनाव गुबुनजों लाजि फोनांजानो हागौ। सोलोनि आंखाल जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। नखराव अनलायनाय फैगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गोबां गुलाय गुजाय साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय। देहाया बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गोनांथि दङ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो जनाय नङा। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।